खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सानसेनि सिगां NLBनि माखासे सोद्रोमाफोरा आसाम सोरखारा बिथांमोननो साफायाव 2 लाख रां होनानै बिथांमोननि सोमावसारनायखौ दोनना गोजोनै न'आव जिउ खुंलांनो थाखाय गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव गासैबो NLBनि सोद्रोमाफोरखौ लिंहरदोंमोन। नाथाय बिथांमोना बर' माहारिनि रैखाथि, बर' माहारिनि थांना थानायनि थासारि आरो जेलाव जोबनानै दोनजानाय बर' माहारिनि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो केडारफोरखौ उदां खालामनानै होनांगौनि सार्थआव 2 लाख रांजों बायजाया होननानै बुंनायखौ नुनो मोनदोंमोन। नाथाय मैया बेनि उल्थायै माखासे NLBनि सोद्रोमाफोरा बिथांमोननि खोथाखौ नेवसिनानै सा 181 NLBनि सोद्रोमाफोरा गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव थांनानै 2 लाख रांखौ आजावनानै लायो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर', आसाम पुलिसनि DGP JP सिंह, EM रनजित बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि आरो बिथांमोनजों लोगोसे आसाम सोरखारनि माखासे बिबानगिरिफोर। बेबादि हिंसानि लामाखौ नागारनानै गोजोननि लामायाव फैफिननायखौ बिथां प्रमद बर'आ गोजोननाय मोननाय फोरमायदों। साननैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै धरना होनाय हाबाफारिखौ बिटिआर सोरखारा एबसुखौ लाफानानै आसाम सोरखार आरो आसामनि गभर्नरजों सावरायगोन होननानै खोथा होनाय लेखायै सोमावसारनायखौ 10 अक्ट'बर खालारनिफ्राय 19 अक्ट'बर खालारसिम दोनथ'नाय जादोंमोन। बिनि लेखायैनो मैया बेलासिनि 1 रिंगायाव बिटिआर सरकार, आसाम सोरखार, आसामनि गभर्नर आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद जयै गुवाहाटीआव सावरायनाय जायो। बे सावरायनायाव आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चांद कटारियाया प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि सायाव माखासे बिबुंथिफोर होदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि खामानि मावनायखौ एसेबो गोजोननाय मोनाखै आरो बेखौ दान्दिसे समबो सहायनो हाया होननानै बुङो आरो फैगौ नबेम्बर दाननि 9, 10 आरो 11 खालारनि उनावनो प्रफेसार लाइस्राम लादुसिंआ भाइस चेन्सेलर बिबानखौ नागारनांसिगोन होननानै बुंदों। बेफोर गासैबो गोनां सावरायनायाव बाहागो लानानै खोथाखौ फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा बिटिआर फार्स्ट फेसबुक पेजनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव केस थिसननाय जाथाय जादों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फरायसाफोरा बिटिआर फार्स्ट फेसबुक पेजनि हेंथायै मैया क'क्राझार पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जादों। मानोना थांनाय 19 अक्ट'बर खालारखालि बिटिआर फार्स्ट फेसबुक पेजआव क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि MA थाखोआव फरायबाय थानाय हास्थाय बरगयारीजों लोगोसे BA 5 सेमिस्टाराव फरायबाय थानाय बिजितसुला नार्जारीखौ I लाभ BPA फेसबुक पेजनि एडमिन होनना नंखायै बिटिआर फार्स्ट फेसबुक पेजआव फोसावनानै होनायनि थाखाय हास्थाय बरगयारी आरो बिजितसुला नार्जारी बिथांमोना क'क्राझार पुलिस थानायाव बिटिआर फार्स्ट फेसबुक पेजनि हेंथायै मानहानि खालामनायनि थाखाय FIR होदों। बिथांमोना बुंनाय बादिब्ला I लाभ BPA फेसबुक पेजखौ मिन्थिया। बिथांमोनखौ सोरबा नंखायै बांसावनानै फान्दायनो नागिरदोंसो। बेनिखायनो बे फेसबुक पेजखौ मोनसे मानहानि खालामनायनि गसर दिखांनानै होनाय जाबाय होननानै बुङो। 7 अक्ट'बर खालारनिफ्राय जानाय इजराइल आरो हामास उदखारिफोरनि गेजेराव जानाय दावहाया दिनै 15थि सानाव आगान होफैलायबाय। थेवब्लाबो दावहानि बम बारुदनि गोमसारनाया जोबनानै थाङाखै। मोनथिनो मोननाय बादिब्ला फिलिस्तिन हादोरनि सुबुंफोरा गाजायाव गासै 30 लाख नांथानानै दंहैयो। इजराइल हादोरनि एयार स्ट्राइक खालामनायाव फिलिस्तिन हादोरनि गोबां सरासनस्रा सुबुंफोरा थैगासिनो। थांनाय साननैसोनि सिगांसो इजराइलनि एयार स्ट्राइक खालामनायाव गाजायाव थानाय गंसे देहा फाहामसालिया थेर-बेथेर जादोंमोन। बेजों लोगोसे दासान्दि इजराइल हादोरनि गाग्लोबनायाव गाजानि सुबुंफोरा जानाय आदार, दै आरो मुलि बायदिनि गोबां आंखालाव गोग्लैनानै दं। दा बेफोरबादि थासारिखौ नुनानै भारत हादोरा फिलिस्तिन हादोरखौ मदद खालामनो ओंखारदों। नाथाय दावहा नांनानै नङा। दावहायाव ओंखारनाय माखासे जेंना, आदार, दै आरो मुलि बायदिखौ भारत हादोरा इजिप्ट हादोरनि दारै गाजायाव दैथायहरनो थाखाय आवगायबोदों। मख'नो गोनांदि भारत हादोरा रासिया आरो इउक्रेननि दावहायावबो बेबादिनो मदद खालामहरदोंमोन। थिग बेबादिनो भारत हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ फिलिस्तिन हादोरनि गाजायाव ओंखारनाय आंखालफोरखौ नुनानै सुबुंथिनि थाखाय मदद खालामनो आवगायबोदों। बेजों लोगोसे भारत हादोरा इजराइल हादोरखौबो मदद खालामबोदों।
बर' माहारिनि महरगिरि बिथांमोना खावलायनाय बादियैनो बिटिआर सोरखारा गंबा सिनेमा हल खालामनो लागासिनो दं आरो बिनिनो चिरां जिल्लानि रुनिखातायाव मैया जालाखाव मेम'रियेल डिजिटेल सिनेमा हल लुफुंनायनि खामानिखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवजेननानै होबाय। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां फैलाजे बरगयारिया बिटिआर सोरखारनि बेबादि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे माखासे बाथ्रा फोरमायनानै होदों दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बड'सिन आर्टिस्ट एस'सियेसनआ जोंनि ओनसोलाव गोनांथि जानाय सिनेमा हलनि गोनांथिखौ सोरखारनो फोरमायबोबाय थाखादोंमोन आरो मोनसे मेम'रेन्डामबो होबाय थाखादोंमोन। दा बेनिखायनो बर' माहारिफोरनि थाखाय गंबा सिनेमा हल खुलिनायनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव खमैबो 40 निफ्राय 50 सिनेमा हल खालामनो हायो। मानोना बर' सावथुनफोरखौ अनसायग्रानि बर'फोरनि गेजेराव आंखाल गैलिया। रायजोफोरनि अनसायनायावनो दिनै बर' सावथुन मुलुगा गोजौ थाखोआव जौगाबोनो हमदोंसै आरो बर' सावथुनफोरखौ गोजौ थाखोनि खालामनो हायोब्ला गुबुन हारिनि सुबुंफोराबो बर' सावथुनखौ नायगोन होननानै बुंदों बिथां फैलाजे बरगयारिया। बिपिएफ दोलोआ बिजेपिनि हेंथा खामानि मावनायखौ बन्द' खालामनो नांगौ। जुदि बिपिएफनि एमएलएफोरा बिजेपि आरो इउपिपिएल हान्जानि हेंथा खामानि मावोब्ला बिपिएफ दोलोनि एमएलए बिथांमोननि आसाम सोरखारनिफ्राय मोननांगौ सुबिदाफोरखौ बन्द' खालामनानै होनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बिपिएफ दोलोनि 3 एमएलएफोरखौ थांखिनानै बुंथियो दि एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि जि आसाम सोरखार दं बिनि मुलाम्फाफोरखौ बिपिएफ दोलोनि 3 एमएलएआ लागासिनो दङ। इउपिपिएल दोलोजों मोजां जागोन होननानै बिथांमोना थांनाय रायजो सभानि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरखौ भट होनानै बिथांमोना मुलाम्फाखौ लादों जेला बिजेपिनि हेंथा खामानि मावनायखौ बन्द' खालामनो नांगौ। नङाब्ला आसाम सोरखारा जिखिनि मुलाम्फा होदों बेफोर मुलाम्फाखौ बन्द' खालामनानै होनाय जागोन होनना गोख्रों हुमखि होदों बिथाङा बिपिएफ दोलोनि सायाव। हाइलाकान्दि जिल्लानि पुलिस बिफाननि सिग्रोमनायाव थांनाय 19 अक्ट'बर खालारनि मोनाबिलियाव बिलासिपुर थानानि असिनि दैदेननायाव मोनसे हानजाया पेट्रलिं डिउटि खालामबाय थानाय समावनो सिखावै लाबोखोमानाय बार्मिज सुपारि हमनो हादों। सिखाव बार्मिज सुपारि फालांगिरिफोरा गावसोरनि दारबन फारसेनिफ्राय बिलासिपुर फारसे साइकेलजों लाबोबाय थानाय समावनो हमजायो। पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला गासै गं 28 साइकेलाव 105 बस्ता बार्मिज सुपारि हमनो हादों आरो सुपारिनि बिबाङा गासै 6300 किल'ग्राममोन। गुबुन फारसेथिं सिखाव फालांगिरिफोरा 105 सुपारि बस्ताजों लोगोसे साइकेलखौ खोमसिनि खाबु लानानै गारनानै खारबाय होननानै फोरमायदों। गुबुन गुबुन बोसोराव दुर्गा फुजा फालिनाय बायदियैनो बाक्सा जिल्लानि रुपहियाव देग्लाय सानबानि हाबाफारि लानानै दुर्गा फुजा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। मैया फुंबिलि समनिफ्रायनो गुबुन गुबुन हाबाफारि बायदिफोरखौबो मावदों जेरै साफाइ अभियान, बिफां गायनाय, दरखं बेखेवनाय बायदि हाबाफारिफोरखौ जागायबाय आरो लोगोसे रायजो सोरखारनि हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामदों दुर्गा फुजा खुंगिरि बिथांमोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।